दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि आङो ज्ञानेन्द्र इस्लारि दा मैयानि प्रथम दिननिफ्राय सानसे हाबाफारि लानानै बे संकस बियाबाव गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायावहाय सानसे हाबाफारि लानाय जादों आरो मैया जोंनि बे संकस बियाबनि थानसालिखौ मैया जोंनिनो मिरुनिनो गणेश दैमारि बिथाङा गायसनलांबाय आरो बेखौ गोदान महर होबाय। दा मैयानि समावहाय जोंनावबो आर'ज जाबाय गोदानैनो आरो बेवहाय संकस बियाबाबो गोदानै गागि आफाद दानाय जाहैबाय बेवहाय बियाबनि आरो बेवहाय गागिजों लोगोसे लाइमोन आफाद माइनाव आफादबो दानाय जाहैबाय गोदानै। दा दिनै बेवहाय गोदान बाथौ सान हिसाबै माग दाननि नैथि मंगलबार गोदान माने जोंनावहाय माग दाननि नैथि मंगलबाराव गोथार बाथौ सान हिसाबै दिनैहाय जोङो मिरु गौथुमनि बिथोन बायदियै गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनै फिरफिला बिरहोबाय। फिरफिला बिरहोनायनि उनावहाय जोंनाबो आर'ज जागोन। आर'ज जानायनि उनावहाय हानजा गिदिंगोन। हानजा गिदिंनायनि उनावहाय जोङो नैबावहाय गेवलां मेल लादों। दा बे गेवलां मेलावहाय जोंनि मिरुनिनो जोंनावहाय आगोलनि आफादगिरि बारग' आफादगिरि खगेन रामसियारि दा जोंनिनो मिरुनि बोसोनगिरि दा बिथाङा नुजाफैनानै जोंनावहाय बे गेवलां मेलखौहाय बाथौनि सोमोन्दै गोथार बाथौनि सोमोन्दै मोजाङै बुंलांगोन। बियो बिबुंथि लाखिलांगोन आरो बेवहाय जोंनि दुलाराय गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमानो बेवहाय आफाद लादों। दा बे हिसाबैनो जोङो दिनै गोथार बाथौ सान 1977 मायथाइनिफ्रायनो सरकारि बन्द मोनदों हिसाबै जों फालिबोगासिनो दङ दिनैसिम। दा बेवहाय जोङो गोथार बाथौ सानखौ जोङो बन्द मोनदों हिसाबै जोङो ओरैनो हगार हरा। जा गोथार बाथौ हिसाबै लोब दिनै संकस बियाबावहाय लानाय जादों। गसाइगाव जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमा आफाद हिसाबै बेवहाय संकस बियाबखौबो गोदानै महर होफैबाय। दा बेनिनो जों दिनै गाजा गोमजायै संकस बियाबाव जेसेबां थानाय गामि ओनसोलनि रायजो राजाफोर बाथौ सिबियारिखौ लानानै जों दिनै बेवहाय गोथार बाथौ सानखौनो जोङो मोजाङै मोजां दिन्थिलांनो थाखाय सरकारि बन्द हिसाबै जोङो बेयाव आखायाव लानाय जादों। बेवहाय जिखुनु सिबिखान्थिया जाया मानो बेवहाय गोथार बाथौ सानखौ बेवहाय फालिजोबगोन। बाथौआनो बेवहाय गुबुन बाथौ हिसाबै लायाखै। जोंहा जयै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों लानानै दिनै बेखौ फालिगासिनो दङ आरो फालिबाय थागोन। बेवहाय जोङो दिनै जिखिनि प्रग्राम लानाय जों बेवहाय लानाय जादों। दा बेखौ गोथार हिसाबै जोङो फालिलांगोन आरो बेवहाय हानजा सुनायबो लागोन। बेवहाय खुनु सिबिखान्थिनि बाद गैया। बेवहाय गासिबो सिबिखान्थियानो थागोन। बेवहाय बाथौ हिसाबैनो जों जयै बाथौखौ दैदेनलांनो थाखाय जोङो बेवहाय बर'नि जौगाखांनाय बाथौखौ जों गुदि बाथौ हिसाबैबो जोङो फालिनानै फैबोगासिनो दङ। जोङो दिनै गोदो गोदायनि आबै आबौमोनहाबो जोंखौहाय फोरोंलांखादों। दा हिसाबै गोदानल' नङा बे बाथौआ जोंना गोदोनिफ्रायनो दंखायो। दा गोदान हिसाबै जोङो बाथौ थान्दैजों सोलिदों। दा बेवहाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मिरुनिफ्राय जिखिनि बिथोन बायदि हिसाबै जों फालिलांदों। दा बेखौनो जोङो दिनै गुबुन बाथौ लाजासिम जों जयैनो फालिलांनो आगान सुरदों।